हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसएम लार्निं चेनेलाव फिन बरायबाय। जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों इंराजि रावखान्थि टेन्सनि सायाव बानायनाय 10थि खोन्दो भिडिअखौ नायगोन। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आंजों लोगोसे सोलोंगोन फिउचार कन्टिनिउअस टेन्स। जुदि नोंथांमोनहा टेन्सनि सायाव बानायनाय आंनि सिगांनि भिडिअनि खोन्दोफोरखौ नायाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आरो बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव होना दोननाय लिंकआव थांनानै नायनो हागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। फै जों दानिया फिउचार कन्टिनिउअस टेन्सखौ नायलांदिनि। फिउचार कन्टिनिउअस टेन्स, बे टेन्सनि डिफिनिसनखौ नायलांदो। बबेबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ सरासनस्रायै उनाव एबा इयुनाव जाबाय थागोन एबा सोलिबाय थागोन होनना फोरमायनो थाखाय फिउचार कन्टिनिउअस टेन्सखौ बाहायनाय जायो। फिउचार कन्टिनिउअस टेन्सआव सरासनस्रायै थाइजानि बबेबा मोनसे हाबा एबा खामानिखौ इयुनाव गोबाव सम जाबाय थागोन एबा सोलिबाय थागोन होननानै फोरमायनो थाखाय बाहायनाय जायो। बे टेन्सआव थाइजाजों लोगोसे बाय थागोन दाजाबफायो, जेरै फरायबाय थागोन, सोलोंबाय थागोन, नायबाय थागोन बायदि बायदि। दानिया मोननैसो बिदिन्थि नायलांदिनि। बिसोरो फोथाराव जोलुर गेलेबाय थागोन। आं एपिएससिनि थाखाय थियारि खालामबाय थागोन। गथ'फोरा फुथुलाजों गेलेबाय थागोन। बे बाथ्राफोराव थाइजानि हाबा एबा खामानिखौ सरासनस्रायै इयुनाव गोबाव सम जाबाय थागोन होननानै फोरमायनाय जादों। बेनिखायनो बे बाथ्राफोरा फिउचार कन्टिनिउअस टेन्स। दानिया जोङो फिउचार कन्टिनिउअस टेन्सनि दाथाय एबा स्ट्राक्चारखौ नायलांदिनि, लोगोसे बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनोबो सोलोंदिनि। फिउचार कन्टिनिउअस टेन्सनि दाथाय एबा स्ट्राक्चारा जाबाय: सेथियाव साबजेक्ट, नैथियाव सेल एबा विल अक्सिलारि भार्ब प्लास बी प्लास भार्ब प्लास माने भार्बजों लोगोसे आइएनजि दाजाबनांगौ प्लास अबजेक्ट। सेथियाव साबजेक्ट, नैथियाव सेल एबा विल, थामथियाव बी प्लास भार्ब आरो भार्बजों लोगोसे दाजाबनांगौ आइएनजि प्लास अबजेक्ट। दानिया सेल, बे अक्सिलारि भार्बखौ फार्स्ट पार्सन साबजेक्टफोरजों बाहायनाय जायो, जेरै आइ आरो उइ। विल, बे अक्सिलारि भार्बखौ फार्स्ट पार्सन, सेकेन्ड पार्सन आरो थार्ड पार्सन साबजेक्टफोरजों लोगोसे एबा गासैबो साबजेक्टफोरजों लोगोसेनो विल, बे हेल्पिं भार्ब एबा अक्सिलारि भार्बखौ बाहायनाय जायो, जेरै आइ, उइ, इउ, हि, सि, इट, दे बायदि बायदि। दानिया जोङो सेल आरो विल बेनि कन्ट्रेक्टेड फर्मखौ नायना लादिनि। विल, बेनि कन्ट्रेक्टेड फर्मखौ नायना लादो। I will, बेखौ बुंगोन I will, she will, बे जागोन she will, he will, बे जागोन he will, आरो लोगोसे will not, बेखौ बुंगोन won't, shall not, बे जागोन shan't। दानिया जोङो फिउचार कन्टिनिउअस टेन्सआव बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनो सोलोंदिनि। जों मोनसे बिदिन्थि लादिनि। जों इंराजि सोलोंबाय थागोन। बे बाथ्रायाव सरासनस्रायै इंराजिखौ इयुनाव गोबाव सम सोलोंबाय थागोन होननानै फोरमायनाय जादों। बेनिखायनो बे फिउचार कन्टिनिउअस टेन्स। बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव साबजेक्ट, साबजेक्टआ जाबाय जों, उइ। नैथियाव सेल एबा विल, जों मिथिगौ उइ, बे साबजेक्टजों लोगोसे जों सेल आरो विल बे मोननैबो अक्सिलारि भार्बखौ बाहायनो हायो। नाथाय सेल, बे अक्सिलारि भार्बखौ आथिखालाव जोबोद खमै बाहायो। बेनिखायनो जों बाहायगोन विल, बेनि उनाव बी आरो बिनि उनाव भार्ब। भार्बआ जाहैबाय सोलोंनाय। सोलोंनायखौ इंराजियाव होनो लार्न। थाइजाजों लोगोसे दाजाबनांगौ आइएनजि, स' लार्निं। बिनि उनाव अबजेक्ट, अबजेक्टआ जाहैबाय इंराजि, इंलिश। वी विल बी लार्निं इंलिश। फै जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। बिसोर गाबोन बे समाव जोलुर गेलेबाय थागोन। बेवहाय बिसोरनि जोलुर गेलेनाय हाबा एबा खामानिया इयुनाव सरासनस्रायै गोबाव सम जाबाय थागोन होननानै फोरमायनाय जादों। बेनिखायनो बियो फिउचार कन्टिनिउअस टेन्स। बे बाथ्राखौ जों फिउचार कन्टिनिउअस टेन्सआव सोलायनो थाखाय सेथियाव साबजेक्ट, साबजेक्टआ जाबाय बिसोरो, इंराजियाव दे। नैथियाव सेल एबा विल, जागोन विल। बिनि उनाव बी आरो बिनि उनाव भार्ब, भार्बआ जाहैबाय गेलेनाय, गेलेनायखौ प्ले। थाइजाजों लोगोसे आइएनजि, प्लेइं आरो अबजेक्ट, अबजेक्टआ जाहैबाय जोलुर। गाबोन बे समाव, बेखौ इंराजियाव बुंगोन एट दिस टाइम टमर'। दे विल बी प्लेइं फुटबल एट दिस टाइम टमर'। आं गाबोन बे समाव नोंखौ नेबाय थागोन। बेवहाय नेनाय हाबा एबा थाइजाया इयुनाव सरासनस्रायै गोबाव सम जाबाय थागोन होननानै फोरमायनाय जादों। बेनिखायनो बियो फिउचार कन्टिनिउअस टेन्स। बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्टआ जाबाय आं, इंराजियाव आइ। नैथियाव सेल एबा विल, जों लाबाय विल। बिनि उनाव बी आरो भार्ब, भार्बआ जाहैबाय नेनाय, इंराजियाव वेट। थाइजाजों लोगोसे दाजाबनांगौ आइएनजि, दाजाबनानै वेटिं आरो वेटिंजों लोगोसे फर प्रिप'जिसन। बिनि उनाव अबजेक्ट, अबजेक्टआ नोंखौ, इउ। गाबोन बे समाव, बेखौ इंराजियाव बुंगोन एट दिस टाइम टमर'। I will be
waiting for you at this time tomorrow एबा contracted form आव बेखौ बुंगोन I'll be waiting for you at this time tomorrow जों इंराजियावनो गुबुन मोननै बिदिन्थि लाबावदिनि My father will be working in the office सेथियाव subject my father नैथियाव will थामथियाव be आरो बिनि उनाव verb जों लोगोसे ing working in the office My father will be working in the office आरो गुबुन मोनसे बिदिन्थि I will be trying to learn English आङो इंराजि सोलोंनो नाजाबाय थागोन दानिया future continuous tense आव जों affirmative sentence निफ्राय negative sentence खालामनो सोलोंदिनि affirmative sentence दानो थाखाय future continuous tense नि दाथाया जाबाय सेथियाव subject नैथियाव shall एबा will auxiliary verb आरो be plus verb आरो verb जों लोगोसे दाजाबनांगौ ing plus object negative sentence दानो थाखाय दाथाया जाबाय subject plus shall एबा will auxiliary verb plus थामथि जायगायाव not plus be plus verb आरो verb जों लोगोसे दाजाबनांगौ ing आरो plus object जों affirmative sentence निफ्राय negative sentence दानो थाखाय future continuous tense आव सेथियाव subject नैथियाव shall एबा will auxiliary verb आरो थामथि जायगायाव एबा will आरो be नि गेजेराव not बहायबानो जोङो affirmative sentence निफ्राय negative sentence खालामनो हायो फै जों मोननैसो बिदिन्थि लालांदिनि affirmative sentence We will be learning English grammar जों इंराजि रावखान्थि सोलोंबाय थागोन बेखौ negative sentence दानो थाखाय सेथियाव नांगौ subject आरो नैथियाव नांगौ shall एबा will आरो थामथि जायगायाव नांगौ not so सेथियाव नांगौ subject we आरो नैथियाव नांगौ will आरो थामथि जायगायाव not बिनि उनाव be learning English grammar सेथियाव subject नैथियाव will आरो थामथि जायगायाव एबा will आरो be नि गेजेराव not बहायबानो जोङो affirmative sentence निफ्राय negative sentence खालामनो हायो बेनिखायनो negative sentence आ जाबाय We will not be learning English grammar फै जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि affirmative sentence They'll be playing football at this time tomorrow बिसोरो गाबोन बे समाव जोलुर गेलेबाय थागोन बेखौ negative sentence दानो थाखाय सेथियाव subject they आरो नैथियाव auxiliary verb will आरो थामथि जायगायाव एबा will आरो be नि गेजेराव not आरो be playing football at this time tomorrow they will not be playing football at this time tomorrow एबा बेखौ contracted form आव they won't be playing football at this time tomorrow बेबायदिबो बुंनो हायो affirmative sentence I will be waiting for you आं नोंखौ नेबाय थागोन बे बाथ्राखौ जोङो negative sentence खालामनांगौ so सेथियाव subject I आरो नैथियाव will बिनि उनाव will आरो be बिनि गेजेराव एबा थामथि जायगायाव not बिनि उनाव be waiting for you I will not be waiting for you एबा बेखौ contracted form आव बुंगोन I won't be waiting for you आसा खालामो नोंथांमोना future continuous tense आव affirmative sentence निफ्राय negative sentence खालामनो एसेबाबो रोंबाय फै जों दानिया future continuous tense आव इंराजियावनो मोननैसो बिदिन्थि लालांबावदिनि दानिया जोङो future continuous tense आव इंराजियावनो जों मोननैसो बिदिन्थि लालांबावदिनि They will be playing football in that field एबा बेखौ contracted form आव बुंगोन They'll be playing football in that field We will be shopping in that market this Monday एबा contracted form आव बुंगोन We'll be shopping in that market this Monday She won't be watching movies He won't be studying at the library tonight बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना future continuous tense खौ एसेब्लाबो सोलोंनो हाबाय होननानै आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथांमोननि थाखाय माखासे होमवर्क गाहायनि बाथ्राफोरखौ नेगेटिभ खालामना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो I will be preparing for APSC Mother will be cooking food at this time Cars will be running on electricity in the future नोंथांमोना बे सेन्टेन्सफोरखौ नेगेटिभ खालामनानै बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो हेलौ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दानिया बे भिडिअखौ अननानै लाइक आरो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो खाथिनि घन्टाखौबो बुनानै होदो
जाहाथे आंनि गोदान भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनलायनो हायो। आंनि गोदान भिडिअ'आव फिन लोगो मोनगोनखौ मिजिं खालामनानै दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।